गौरां पार्कआव सामार भेकेसननि एसे बेरायफैबाय क'क्राझार गौरां पार्कआव फेमिलिजों दान्दिसे बेरायफैलायबाय सामार भेकेसनाव फैदो नोंथांमोनाबो सामार भेकेसनाव बेरायनो जोंहा फैग्रोबायलै रायजोफोर फिसाजो गौरां पार्कनि हाबग्रा गेट हमनो हागोनलै गौरां मन्थ्रखौ सिफाय कार्तिका बोरै मोनदो फैना गाज्रि मोनदो मोजां मोनदो दासो मोनदो गोदै मोनदो गोदै मोनलायनाय जागालै फख्रि बिल फख्रि बे दंफां सिं सेराव जिरायनांगौलै माबेयाव थांखो मादैमोना बटिं टिकेट काउन्टार खुदियाफोरनि गेलेग्रा बेयाव सानै नङाबा जाया सानै नङाबालाय बोरै जानो नोंसेबां सानै नांगोन नोंसेबां सानैबासो हागोन दा आं दिनै बहा जानो दे ओइ सिउ गावलांगोन भाई माबे दिनलाय दिनदोला फैबाय माबे दिनदोला दङ माबेयाव बे सान्दुं गोसा थाङा साया साइकेल थानायावसो थाङो फै ओरै फै जेराव मोजां बेयावसो थाङा माथो माबेयाव बेयाव दिनदुला माबेयाव नुदों नोंलाय दिनदुला बै जों फै दिनदुलाया बेयावसो मोजां साइक्लुम गोनाङाव फै साइक्लुम गोनाङावसो जिरायनांगौ सान्दुं थामावलाय सान्दुं साइक्लुमाव एसे मोजां गौरां पार्कनि सिनारि बेयो मोजां जादों दे दा सिनारिया एकदम गोथां गांखो बयबो नाय आं नायबाय था सोरबा फैनो सोलाबाबा आंनियाव नायबाय था आंनि इउटुब चेनेलाव सोलाबाना गासैबो फैनो देग्लाय फैनो सोलाबा मबाइलाव नायथ' उनाव सोलाबा फैदो